खुलुमबाय लोगोफोर, आंनि थुलुंगा बुकटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। मिजिंथियो नोंथांनि सावस्रि, गोसो मेलेम आरो जिउआ गाहामै दङ। आंबो दिनै नोंथांनो गांसे थुलुंगाखांथाव बिजाब खोनासंनो थाखाय सिगांबाय। बिदिब्ला फै जों खोनासंनो थाखाय गोसोखौ गुदुं खालामदो। गेट मटिभेट, लेट्स एडुकेट। दिनै आं ब्रिटेननि मुंदांखा सानथौगिरि आरो लिरगिरि जेम्स एलेन बिथाङा 1903 मायथाइयाव लिरनाय Man Thinketh मुंनि बे बिजाबखौ बर' रावाव फरायनानै खोनासंनो लानाय जादों। एलेन बिथांखौ सेल्फ हेल्प जांख्रिथायनि सासे संदानगिरि महरै मिन्थिनाय जायो। बे बिजाबा मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन फानजानाय बिजाबफोरनि मादाव गोजौसिनाव दङ आरो दिनैबो 120 बोसोर जानायनि उनावबो बे बिजाबनि सानथौ, बोसोन आरो भेलुआ दासिमबो गोजाम जायाखै। अदेबानि बे बिजाबनिफ्राय दाबो गोबां सुबुंफोरा गावसोरनि साननायखौ सोलायनानै आरो थुलुंगाखांनानै जाफुंसार जिउ मोननो हागासिनो दङ। जोंनि साननायानो जिउआव माबादि गोहोम खोख्लैयो आरो जोंनि मोगथाङारि जिउखौ माबादि महर दायो बेखौ बिथाङा बे बिजाबाव फोरमायदों। बे बिजाबाव इसिङारि साननायखौ जौगाहोनाय, गोथार आरो सैथो खालामनाय आरो आखुथायखौ सोलायनायनि गोबां बोसोनफोरखौ मोननो हागोन। बिजाबाव गासै 9 आयदा दङ। गासैबो आयदाखौ खेबसेयावनो फरायजोबनाय जायोब्ला भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। बेनिखायनो गिबियावनो बिजाबनि सेथि आयदाखौ नायलांदो, खोनासंलांदो आरो लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला फै जों बिजाबनि आयदाखौ खोनासंदिनि। सेथि आयदा, साननाय आरो आखल आखु। बाथ्रायाव बुंनाय दङ, सासे मानसिया गावनि गोरबोआव जेरै सानो बियो बेबायदिनो जिउ मोनो। नाथाय बे गावनि थांनानै थानायनि गासै थामोनथाखौ बिखायाव बोजबना लानायल' नङा, गावनि जिउनि गासैबो रोखोमनि हालोद आरो थासारिसिमबो फुरायै मोनहैयो। सासे मानसिया थारैनो बियो जेरै सानो बेबायदिनो गावनि साननायनि गासैबो अनजिमानि आखल आखुखौ दानानै लायो। जेरैबायदि बेगर गैयालासिनो बिफाङा खिलिनो आरो देरनो हाया, बेबायदिनो हाबसोखुमानानै थानाय साननायनि बेगरफोरनि अनगायै सासे मानसिनि जेबो खामानियानो जाया आरो नुजाथिनो हाया। बेखौ गावनो हारसिङै मिथिंगायारि जानाय आरो सानालासिनो मावनाय खामानिनि बेलायाव बाहायनाय बादिनो मोनथिखा हसिखा मावनाय खामानिनि बेलायावबो एखे रोखोमैनो बाहायनो हायो। जेरैबायदि सासे मानसिया गावनि आबादथिलिनिफ्राय गोदै आरो गोखा फिथाइफोरनि बाख्रि मोनो, बेबायदिनो साननायनि बिबारफोरनिफ्रायसो खामानिया जायो आरो गोजोननाय दुखु मोननायफ्रा बिनि फिथाइ जायो। गोसोनि साननाया जोंनि जिउखौ बानायदों। दिनै जों जा थासारियाव थांनानै थादों बेयो गासैबो जोंनि साननायनिफ्राय सोमजिनाय आरो दाजानाय। जुदि मानसिनि गोसोआव गाज्रि साननाया फैयो, गारि बोग्रा मोसौनि उनाव गारिया फैफानाय बादि बिनि उनाव दुखुआ फैफायो। जुदि मानसिया साननायखौ गोथारथि खालामो, अब्ला गावनि सायख'आ गावनिनो उन उन थांफानाय बादिनो गोजोननाया बिनि उन उन फैफायो। मानसिया नेमखान्थिजों देरो आरो जौगायो, नाथाय आदब खायदा, थगाय थजिजों सोरजिजानाय नङा। जाहोन आरो फिथाइया साननायनि आन्दायनि रायजोआव आबुं रोखोमै आरो थार रोखोमै गोहोम खोख्लैयो। लोगोसे बियो नुनाय, मोनदांनाय आरो बेसादारि मुलुगावबो गोहोम खोख्लैयो। मोनसे गोग्गो आखल आरो इसोरनि बायदि आखला मदद मोननाय आरो खाबु मोननायनि थाखाय जाया, नाथाय थार साननाय, इसोरखौ मोजां मोननाय आरो बेजों सोमोन्दोआव थाबाय थानानै अराय सम जोथोन लानायजों नाजाथाबनायनि मिथिंगायारि फिथाइनिफ्रायसो जायो। बे एखे बिखान्थिजोंनो मानसिया मोनसे नेहाथ आरो अनागारि आखुनि साननायफोरखौबो गोसोआव अराय सम जायगा होना लानानै बिनि फिथाइखौ मोनो। मानसिया गावखौनो गाव दानानै लायो आरो फोजोबस्रांनानैबो लायो। साननायनि हाथियार भान्डाराव ओरैबायदि हाथियारनि घाटि बानायनानै गावखौनो फोजोबस्रांनानै लायो। बेयो ओरैबायदि हाथियारबो बानायनानै लायो जायजों गावनिनो सोरगिदिं खुसि, गोहो आरो गोजोननायखौबो सोरजिनानै लायो। साननायखौ थार रोखोमै सायख'नाय आरो बाहायनायजोंसो मानसिया आबुंथिनि फारसे आवगायलाङो आरो साननायखौ गाज्रि एबा गोरोन्थि बाहायनायजों जुनारनि आखुनिख्रुइबो गाहायसिन आखुनिबो जायो। बे मोननै जोबथा थाखोनि गेजेरनिफ्रायनो गासैबो रोखोमनि आखल आखुनि थाखोफोरा जायो आरो मानसियानो बेफोरनि बानायग्रा आरो बिगोमाबो जायो। बे मुगायाव जिउमाजों सोमोन्दो थानाय गासैबो रोखोमनि समायना सैथोफोरखौ गायसनफिननो आरो लाबोफिननो हाबाय।
बै सैथोफोरनि बयनिख्रुइबो गोजोनथावसिन आरो रादाय गोनांसिन सैथोआ बेनोदि नोंथाङानो गावनि साननायफोरनि फोरोंगिरि, गावनि आखल आखुखौ थेर बेथेर खालामगिरि, गावनि हालोद थासारि आरो खाफाल दागिरि एबा महर होगिरि जायो। नोंथाङा गावनि गोहो, बुद्धि, गियान, अननाय आरो गावनि साननायफोरनि बिगोमा जानायनि थाखायनो मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ सुस्रांनो हानायनि साबिया गावनि आखायावनो थायो। नोंथांनि सिङाव थानाय बे साबिखौ गोहोआव महर सोलाय होनायजों नोंथाङा मा लुबैदों बेखौनो मोनफुंनो हागोन। मानसिया अरायबो गावनिनो बिगोमा जायो, अदेबानि लोरबांसिन आरो जोबोद गाज्रि थाथायाव थांनानै थानायनि बिगोमायाबो नोंथाङा गावनो जायो। बे समाव नोंथाङा गावनि लोरबां आरो गाहायाव थांनायजों जाम्बानि बिगोमा जानानै गावनि न'खरखौ गोरोन्थियै सामलायो। जेब्ला नोंथाङा गावनि हालोदनि सायाव नोजोर होनो जागायो आरो नेमखान्थिखौ गोसो गुदुङै संनानै दिहुननो जागायो, अब्ला नोंथाङा सासे गियाननि बिगोमा जायो। नोंथांनि बुद्धि, गियान आरो साननायफोरजों गोहोफोरखौ बिथोन होनानै फिथाइ गोनां खालामनो हायो। बेबायदि खालामोब्लासो गियाननि बिगोमा जानो हायो आरो नोंथांनि इसिङारि साननायनि नेमखान्थिफोरखौ संनानै सासे साबसिन बिगोमा जानो हायो। बे संनानै दिहुननाया गावखौ आबुंथियै बाहायनाय, गावखौ नायबिजिरनाय आरो रोंमोन्दांथिनि मोनसे बिथिं। सना आरो हिराफोरखौ मोननो थाखाय गोबां हा जावखांनानै नागिरनो गोनां जायो। बेबादिनो नोंथांनि थांनानै थानाय जिउजों सोमोन्दो थानाय सैथोखौ मोननो थाखाय गावनिनो जिउमायाव गोथौनिफ्राय गोथौसिनाव हाबसोमनो गोनां जायो आरो बेनो नोंथांनि आखल आखु दाग्रा, जिउखौ थेर बेथेर खालामग्रा आरो खाफाल दाग्रा होननानै नोंथाङा गोरोन्थि गैयाजासे फोरमान होनो हागोन। जुदि नोंथाङा बेखौ नोजोर होयो, दबथायो, साननायखौ सोलायो, नोंथांनि जिउआव आरो गुबुनफोरनि जिउआव बेनि गोहोम गोग्लैनायफोर आरो थासारिफोरखौ नागिरनानै दिहुननो हायोब्ला, मोनदाङोब्ला आरो फारागथि खालामोब्ला नोंथाङा बेनि फोरमानखौ होनो हागोन। नोंथाङा जाहोन आरो फिथाइखौ सहायनायजों सरसा खालामनानै आरो नायबिजिरसंनानै गावखौ फोनांसाबनाय बायदिनो गावखौ रोखाथि आरो इसिङारि नोजोर होनायाव जौगागोन। नोंथांनि मोनफ्रोमबो रोंमोन्दांथि, आनखि सानफ्रोमबोनि जोबोद नेहात जाथायखौबो खामानियाव बाहायोब्ला बेबो नोंथांनि गावनिनो गियान मोननायनि राहा बादियै बुजिनाय, गियानि आरो गोहोगोरा खालामनायाव नोंथांखौ दैदेनो। बेबायदि राहाजों जायखौ बियो नागिरदों बेखौनो मोनगोन आरो जायखिजाया फांथेनाय दरजाखौ बुयोब्लाबो थारैनो बिनि थाखाय बै दरजाया गेवगोन होननाय आबुं सैथो नेमखान्थिखौ नोंथाङा मोननो हागोन। सहायनाय, सरसा खालामनाय आरो सानफ्रोमबो नागिरोब्लाल' सासे मानसिया गियाननि मन्दिरनि दरजाखौ खेवनानै इसिङाव हाबनो हायो। बेखिनियावनो नैथि आयदायाव फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों सेथि आयदाखौ फोजोबनाय जाबाय। Thank you for watching. Like, comment and subscribe. Get motivated. Let's educate.